มาเล่นใครจะดิ้งMerojotono pagono kongo ang media ni bising ti joto ti prasa lukrono kobongna ni mutsugu ama haije samang haya tangnai no jeng jotono selengna ni nangnai ninda khai ni nangnai tani hingke ama kaisa chini tradition chini culture chini chinimu ama bai chini chini jagoi tongo chini mukhang sungoi tongo kintu jeng saimaka কিছু কিছু বড় রক তাও ফানে পার্টি ন তরজাগই দফানো তরজাগিয়া ওই চিনি ট্রেডিশন পর্যন্ত বড় সকমল নানি নাই হামিয়া খাইনে নাই जों চিনি মুখ খামুখা কাইছে চিনি ট্রেডিশন চিনি কালচার जों आगिराव खाम तांलायबाय मोसालायबाय दंखलायबाय फाइमानि जे काइसे सिनिमों चिनि दफानि ओ सिनिमोंनो नारंनानि बागै ठीक আছে जों मानेखा आगि लाइथांनाय सरकार आ जागायाव खायरखा जों तेबु पजिशन का हाव बनो जतनि साय नोकसा खमानि जागायाव तय फैयै अ जागा सनावै ताबो नायथ थावखे तंदमनि रिप्लेस खायो किन्तु बाक्सा पॉलिटिकली अमनो चाजाया अंखना इंगे पॉलिटिकली चाजायांगै पार्टीनो तरजागै तिनि अ जागा रमानिनो चाजाया फांखना बा बाक्सा सुजुग नावै फनो जों बाय जोंनो वालाय रनानि बानो अंखना गे जों अमाहाय सामं तांया अमाहाय सामं हाया तांनाय न जों सेलेंनानि नांगौ निन्दा खालायो अमाहाय गतना जाते नेक्स्ट टाइमाव तांलांथों जोंनि बिसिं जों जोंनि कालचार जोंनि ट्रेडिसन जों बरम लायनानै सोलोंनानै नांथों सोलोंलायनानै नांनाय जोंनि अ ट्रेडिसन बाय जों जोंनि मोखांनो तेबो कुसु कारो लायनाय अमसे जों मावान सुनाय दिनै जों अमनो कतालखे आं मेसेज रनानि मुसुगो फिचारो जाते अमाहाय ते तांनांथों जों अमनो चेष्टा खायनाय तेबायसे रिभाइव खायनायनि बागै सोनानानि बागै अमनो मेंटेनेंस खाय देमा नायलायनाय जुदि मेंटेनेंस खायमाया हिंखांखे जों कतालखे फन खायफिनाय चिनि सत्र जेस फन बांथों जों चिनि दफानि बागै चिनि दफानि सिनिमो न जों तेबो कुसु कारनाय चिनि महाराजानि वान समो म चिनि महाराजानि वान समो न जों इमप्लिमेंट खायनो थांनाय ताङै थांनाय अम चिनि बसेजाक जों बसे लायजाक Mo actually हमने तो सिनिया actually और यागोर आपजाक मानुई हम हिंदोनो जतन नुखा mo यागोर आपजाक कैसा बुसुलै गोनां बरक स्टेचु न बरक न तुबा सुबायना नायमानि आं आबोनो साना मुसुङो तिनि हायनो हाय जिनि सार बुस्थाका बेलेग खामानि सिका सिंसा नरक नाहाय नायदि ओ स्टेचु ओं खाबले को नायदि मबाइल स्नापजा